Kakak, yang putih. Video on kaji. चलेगा Ona ka. Ready tuh? बस बस चलेगा जों दिनै 48 करमसरा डिविजनल कमिटी पार्टी आईपीएफटी बाय रिहिंजाक सालसारि जॉइनिंग प्रोग्राम दिनै जों बाय अजागा गोबां राजनीतिक बदलनि फायजाक टोटल 621 भोटार जों दिनै आईपीएफटी जॉइन खालामफैखे आरो नि बिसिं माइजाहा पारानि 45 फैमिली नि 104 भोटार और बीजेपी आईएनपीटी ते सीपीएम नि तंगो ते कैसे गई ब्रिखराम पारा और टोटल 53 फैमिली नि 159 भोटार और आमहाइनो चिनी बीजेपी सीपीएम कांग्रेस ते आईएनपीटी नि फाइजाक ओमफ्राय गुरुदयाल पारानिबो 45 फैमिली 135 भोटार गुरुदयाल तेकेसे पारानिके 59 फैमिली 177 भोटार ओमफ्राय चांदी पारानिबो 28 फैमिली 46 भोटार ओमफ्राय जागा तिनि जों बाय बुथ सभापति बीजेपी नि ते डिविजनल मेम्बार अफ दंगो आरो बिसिं अमलजय रियांग के सीपीएम नि लालनजय रियांग बीजेपी नि धनंजय रियांग बीजेपी दशमी रियांग कांग्रेस गंगाराम रियांग कांग्रेस लुखाराम रियांग बीजेपी जयचंद्र रियांग सीपीएम कानू देवबर्मा बीजेपी नि बूथ प्रेसिडेंट दुखीराम देवबर्मा दुखीराम रियांग सीपीएम ब्रांच सेक्रेटरी रवि कुमार देवबर्मा बीजेपी पूर्ण कुमार देवबर्मा सीपीएम अलेंद्र रियांग सीपीएम आईपीएफटी नि आं बरनो लामसरका दिनि ओमफ्राय जों अमते हायकेनो गिनांगौबो थेवबो जों बाय आईपीएफटी नि टिप्रालेन हामजागै फाइनानि बागै जतन रेडी उंगि दंगो शुदु लकडाउन उंतमनि बागै जों पान्डा खतर फाइनानि बागै बेलायकेनो खाव दुखु नांजाक जतन फाइना मुसुं दं फानो फाइमेन बागै जों दिनि जागा पान्डा खतर मा खालायनानि जों खालायमेनिया कारण लकडाउन सोशल डिस्टेंस मेंटेन खालायनाय जों प्रोग्राम मा खालायो तिनि बोसोर जत सोशल डिस्टेंस मेंटेन खालायनो जॉइनिंग प्रोग्राम खालायका जत